गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रामखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव फोरबो जिशु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव माबा मोनसे लाब मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बा दिनैनि बे दिनजों लोगोसे बे मोनसे फिसा टपिकनि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। थ' बेनो जाहैबाय जे ख्रिस्टियानफ्रा गुबुननि हिन्जावखौ हाबा खालामनो हायोना? बा ख्रिस्टियानफ्रा गुबुननि हिन्जावखौ हाबा खालामनो मोनोना? दिनै बेनि सायावनो नोंथांमोनजों माखासे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आङो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै लानानै फैदों। थ' ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ आं मानो बेबायदिखौ दिनै लानानै फैदों होननानै बुङोब्ला, दिनैनि बे बुहुमाव आरो दानि बे मुगायाव इनायनो दुखुनांथाव लाजिनांथाव दिनै जागासिनो दङ आरो दिनै बे गथ'नाफ्रा गुबुननि हिन्जावखौ गुबुना हाबा लानाय, गुबुननि हौवाखौ गुबुन दस्रा मानसिया दिनै हाबा जानाय, गारलायनाय, लालायनायखौ दिनै गोबांथार दिनै नुनो मोनगासिनो दङ। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जों दिनै ख्रिस्टियान साफ्रामबो बिनि सायाव मिथिनो गोनांथार। आरो दिनै बेल' नङा, ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर, जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो दिनै बेबायदि घटनाफ्रा, बेबायदि जाथायफ्रा दिनै जागासिनो दङ। माबायदि जाथाय बियो? गुबुननि हिन्जावजों हाबा जानाय, गुबुननि हौवाजों हाबा जानाय, माबा मोनसे जानानै नागारलायबाय, दिनै बेबायदि दिनै घटनाफ्रा दिनै जागासिनो दङ। आरो दिनै बेल' नङा, ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेब्ला जोङो गोजाम रादाय नहनि सोमोन्दै जेब्ला जोङो फरायो, नहनि आमोलनि घटनाखौ जेब्ला जोङो फरायो, मा बाइबेला दिनै जोंनो खोन्थायो, नहनि आमोलावबो दिनै मानसिफ्रा जायजोंनो गोसो बेजोंनो थांनायमोन, जायजोंनो गोसो बेजोंनो हाबा जानायमोन, गारलायनाय लालायनायमोन, लोंग्लुंनाय जाग्लुंनायमोन, रंजानायमोन, जेखौनो गोसो बिथांमोना दिनै बेखौनो मावनायमोन। दिनै फैयै फैयै फैनानै जोंनि बे फिरियावबो दिनै बे घटनाफ्रा दिनै जागासिनो दङ। थ' बेनिखायनो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय बेनि सोमोन्दै मिथिथारनो गोनां जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बा फोरबो जिशु ख्रिस्टआ बेफोरबायदिनि बा गुबुननि हिन्जावखौ हाबा खालामनायाव बा गुबुननि हौवाखौ हाबा खालामनायाव मा पारमिसन होदोंना होआखै? बे इसोरा जोंखौहाय बादा होदोंना होआखै? जों दिनै बेखौ मिथिनाया गोनांथार। जों जुदि मिथिया हसिया जुदि जोङो बा मिथिनानैबो जुदि जोङो मावोब्ला, बेफोर गासै मावनायफ्रा इसोरनि सिगाङाव मा जों गेदेर दायि बा पाप मावनाय दिनै जोङो जागोन। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो फै जों बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै जोङो खोनासंनानै जोङो लाग्रोनि, बा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बेनि सोमोन्दै बा बेनि सायाव मा बुंदों। नाथाय बेनि सिगां आं दिनै बेखौनो बुंनानै दोनग्रोखागोन, ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौ एकदमबारे टटेलि बादा होथारदों जे जों जिशु ख्रिस्टनि बिसियाफ्रा बा जों ख्रिस्टियानफ्रा गुबुननि हिन्जावखौ जोङो जानला मोनला बा जोङो हाबा खालामनो दिनै जोङो मोना। जोङो दिनै मा समाव जों हाबा खालामनो मोनो बेखौबो दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रानि गेजेरजों जों दिनै मिथिज्लायनानै जोङो लागोन। अब्ला फै जोङो बे समाव फरायनानै नायनि। थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां मार्कुसनि 10 बालाबनि
जिसेनिफ्राय जिनै सिरिसिम आं नोंथांमोननो बे समाव फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोनाबो खोनासंबानो जाबाय। जिसुआ बुंफिनबाय, जाया गावनि बिहिखौ गारनानै गुबुनखौ हाबा खालामो बियो बे हिनजावजों जिनाहारियाव थाङो। खोनाबायना? गोथार बाइबेलाव मा होननानै बुंदों? जिसुआ बुंफिनबाय, जाया गावनि बिहिखौ, that means गावनि हिनजावखौ गारनानै गुबुनखौ हाबा खालामो बियो बे हिनजावजों जिनाहारियाव थाङो होननानै जिसे सिरियाव दिनै जोंनो खोन्थादों। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा सोरबा जुदि हौवाया गावनि हिनजावखौ गारनानै गुबुन हिनजावखौ हाबा खालामनानै लायोब्ला बा गुबुन हिनजावजों थाङोब्ला बियो जिनाहारियाव थाङो। जों दिनै बेनि सोमोन्दै मिथिथारनो नांथारगोन। आरोबाव जिनै सिरियाव फरायनानै खोनासंहोबावनि मा बुंदों? बेबादिनो जाय बिहिया बिसायखौ गारनानै गुबुन हौवाखौ हाबा खालामो बिबो बे हौवाजों जिनाहारियाव थाङो। खोनाबायना? मा होननानै बुंबावदों? बेबायदिनो जाय बिहिया माने जाय हिनजावा बिसायखौ गारनानै गुबुन हौवाखौ हाबा खालामो बिबो बे हौवाजों जिनाहारियाव थाङो होननानै बुंदों। अब्ला बे समाव आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बा खोनासंगासिनो दङ, नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय, मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आं दिनै मिजिंथिहरदों। थ' ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे समाव जोंनो गोथार बाइबेला दिनै जोंखौ रोखा आरो क्लियार खालामनानै होदों जे जों दिनै ख्रिस्टियानफ्रा गुबुननि हिनजावखौ बा गुबुननि हौवाखौ हाबा खालामनो मोनो ना मोना। थ' ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर, नोंथांमोना मिथिगौना दिनैनि बे मुगायावहाय जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बे घटनाफ्रा दिनै जागासिनो दङ। गोथार बाइबेलनि रावफोरखौ जों दिनै मानिला, खोनासंला, गोसोआवबो लाला। गावनि मोदोमनि लुबैनायखौसो दिनै मा सुफुंनो दिनै हास्थायबाय थायो। दिनै बेबायदि मावनो थांनायावनो दिनै जोङो मा जायो? इसोर जिशु ख्रिस्ट'नि गेदेर हेंथा दिनै पाप मावनाय जायो। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, जों दिनै गोथार बाइबेलनिफ्राय मिथिनो मोनबाय जे जों ख्रिस्टियानफ्रा बा जायफ्रा जिशु ख्रिस्ट'खौ मोनबाय, नाजावबाय गावनि जिउनि बासायगिरि होननानै, बिथांमोना माब्लाबाबो गुबुननि हिनजाव बा गुबुननि हौवाखौ दिनै हाबा खालामनो मोना। नाथाय हाबा खालामोब्ला मा जायो होनदों? जिनाहारियाव थांनाय जागोन बा थाङो। अब्ला अनजाग्राफोर, दिनै बे जिनाहारि होननानै बुङोब्ला ना गेदेरथार बियो पाप, इसोरनि सिगाङाव इसोरनि आयेनखौ सिफायनाय। आरो दिनै बे खामानिखौ दिनै मोजां मानसिफ्रा, गोथार मानसिफ्रा एसेबो हामजाया, एसेबो मोजां मोना। दिनै मानसियानो हामजायाब्ला आरो दिनै बे जिनाहारियानो जुदि पापब्ला, अब्ला जोङो माब्रै ख्रिस्टियान जानानै बे इसोर जिशु ख्रिस्ट'जों माब्रै जोङो नाजावजागोन? थ' बेनिखायनो बाइबेला दिनै जोंखौ बेखौनो क्लियार खालामनानै होदों जे जों ख्रिस्टियानफ्रा गुबुननि हौवा बा गुबुननि हिनजावखौ जोङो माब्लाबाबो ना बिसाय थैयैनि सिगां, बिसि थैयैनि सिगां जोङो दिनै मा हाबा खालामनो जों दिनै हाया। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै बेखौ मिथिथारनो गोनां। जानो हागौ ना गोबांथार जोंनि सोरबा सोरबा दिनै बेबायदिनो दिनै सानदोंबो जानो हागौ जे गुबुननि हिनजावखौ लानानै खारनो बा गुबुननि हिनजावजों हाबा जानो बा गुबुननि हौवाजों खारनो, गुबुननि हौवाजों हाबा जानो। दिनै बेफोरबायदिबो दिनै गोबांथार दिनै जों ख्रिस्टियानफ्रा ना एक ख्रिस्टियानफ्रा दिनै सानदोंबो जानो हागौ। गोबाङानो नङा, नाथाय बेबायदि दिनै नामावल' दिनै ख्रिस्टियानफोर दिनै दङ। इसोरनि बाथ्राफोरखौ, आज्ञाफोरखौ पालन खालामा, मानिया आरो मिथियाबो। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौनो मिथिहोयो। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियानफ्रा माब्लाबाबो गुबुननि हिनजाव, गुबुननि हौवाजों जोङो मा बेबायदि जानो मोनथारा। बेबायदि जायोब्ला इसोरनि जेंना गेदेर पाप मावनाय जायो। दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ रोखा खालामनानै जोंनो होदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, गोबाव खालामालाब्लानो अब्ला माबादि
याव सासे ख्रिस्टियान हौवा बा हिनजावा हाबा खालामफिननो हायो माबायदि घटना जानायाव माबायदि बिथिङाव मा ख्रिस्टियान हौवा बा ख्रिस्टियान हिनजावा हाबा जाफिननो हायो दिनै जों बेखौबो बे समाव बाइबेलनिफ्राय फरायनानै जोङो खोनासंज्लायनि थ' बाइबेलाव लिरदों बेखौ मोननो हागोन रमनि 7 बालाबनि 2 आरो 3 बे मोननै सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोनि फरायनि जिसुनि मुङै 2 सिरिखौ गोरोबनाय बाथ्राया बेनो सासे हाबा जानाय हिनजावा बिसाया जेसे गोबाव थांनानै थायो एसे सान बिसायजों लोगोसे थानो आयेनजों खाजायो नाथाय बिसाया थैब्ला बे हिनजावा आयेनजों खाजानायनिफ्राय गयो मिथिबायना आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खूब गाहामथारैनो खोनाबाय मा होननानै बुंदों जेसे दिन सासे हिनजावनि फिसाया थांनानै थागोन एसे दिन सासे हिनजावा गावनि फिसायजों ज' थानो थाखाय बा थांनानै थानो थाखाय आयेनजों खानानै होजायो ओमफ्राय मा होननानै जोबनायाव नाथाय बिसाया थैब्ला बे हिनजावा आयेनजों खाजानायनिफ्राय गयो नाथाय जुदि बे हिनजावनि फिसाया थैयोब्ला जे फिसायजों लोगोसे थानांगौमोन जुदि फिसाया बायसान्स थैयोब्ला बे आयेननिफ्राय बे उदां जायो सोर बे हिनजाव बा हौवाया ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव 3 सिरिखौ आङो फरायनानै खोनासंहोबावनोसै बेबायदिनो बिसाया गोथाङै थानाय समाव गुबुन हौवाजों थांफायोब्ला बे हिनजावा जिनाहारि खालामो नाथाय बिसाया थैब्ला बियो आयेन बादि गहोजानाय हिनजाव जायो आरो बियो गुबुन हौवाजों हाबा खालामफिनब्लाबो जिनाहारि खालामनाय जाया आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौबो खूब गाहामथारै खोनाबाय नाथाय जुदि बिसाया थैयोब्ला गुबुन हौवाजों हाबा खालामोब्ला बियो मा जायोनो जिनाहारि खालामनाय जाया होननानै बाइबेला मिथिहोयो बेबायदि जाब्लासो ना जों दिनै बेखौ क्लियार मिथिनो हायो जे जों दिनै हाबा खालामफिननो हायो जुदि सोरनिबा फिसाय बा सोरनिबा हिनजावा जुदि थैयोब्लासो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय फिसाय थैयैनि सिगां बा बिसि थैयैनि सिगां ख्रिस्टियानफ्रा बेफोरबायदि गुबुननि हौवा बा गुबुननि हिनजावजों दिनै हाबा खालामफिननो मोना थ' हामबायसै ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे मुगायावहाय ना बिसाय थैयालाबानो बिसि थैयालाबानो गुबुननि हिनजाव गुबुननि हौवाजों दिनै गोबांथार बेबायदि थांनायखौ दिनै नुनो मोनगासिनो दङ बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय बे भिडिअनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिथिहोहरदों जेन' जोङो इसोर जिसु ख्रिस्टनि जोङो जेन' पाप मावनाय जाया जेन' जोङो जिनाहारियाव जेन' जों गोग्लैया जेन' जोङो हामजा जानाय मोजां मानसि मोजां ख्रिस्टियान जेन' जोङो जानो हायो थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खूब गाहामथारैनो बुजिबाय जे जों ख्रिस्टियानफ्रा बा ख्रिस्टियानफ्रा गुबुननि हिनजावखौ हाबा खालामनो मोनो ना मोना हायो ना हाया गाहामथारैनो बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय